गुवाहाटीयाव जोङो मोनसे सावरायनाय लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लिंथुमनायाव। आरो बेहाय जोंनि बर' सुबुं जथाय आफादनि खावलायनाय बायदि दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे हाबाफारि सावरायनाय हाबाफारिखौ लादोंमोन जोंनि गुवाहाटी भार्गब होननाय मोनसे हटेलाव। बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियै बर' कालसार काउन्सिलाव गोलैनाय माखासे फरायसा आफादनि जिल्लानि आफादगिरि, नेहाथारि, बोसोनगिरि बा मावथिफोरखौ लानानै लोगोसे जोंनि बर' सुबुं जथाय आफादनि मिरुनि गासै दैदेनगिरिखौ लानानै आरो मिरुनि फरायसा आफादनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि, लेङाइ आफादगिरि, बुंथिगिरि, माखासे नेहाथारि आरो माखासे गोबां दैदेनगिरिफ्रा बेहाय बाहागो लाफैदों। आरो बेहाय सावरायनायनि गुबै खोथायानो जाहैबाय मा, स्पेसियेलि जों बेहाय बर' कालसार काउन्सिलनि माखासे खोथाखौ लानानै सावरायदों। दिनैसिम 2020 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिम बर' कालसार काउन्सिलनि जि थासारि, बे थासारिखौ लानानै जोङो सावरायदों एसे। लोगोसे आसाम सरकार, भारत सरकारजों गोबां खेब सावरायदोंब्लाबो दिनैसिम बिसायख'थि खुंनायनि मोनसे लामायाव फैयाखै आरो बेखौ लानानै जों गुवारै सावरायदों। आरो बेखौ थाबैनो बिसायख'थि खुंनांगौब्ला जों मा मा थांखि लानांगोन बा मा मावनांगोन, माबायदि जों खामानि मावलांनांगोन, बे हाबाफारिखौ जों गिबि सावरायदों। आरो जोङो नुदों बेहाय जेब्ला इन्टारिम बडि दाबाय, इन्टारिम बडि दानायनि उनाव जि पेकेज फैयो, बे पेकेजआ दिनै सामान्य पेकेज 13.75 कौटिनि रां फैयो। आरो बे रांजों जोङो बर' कछारि काउन्सिलनि हालामनि बर'फोरनि जि गांनाय उखैनाय, जि साननाय हनाय सिमांफोरखौ जोङो मालाबा सुफुंनो हाया। बेखायनो बेबायदि थांबाय थायोब्ला जोंनि बर' कछारि काउन्सिल हालामनि बर'फ्रा गोबां बिथिङाव थालांगोन। थालाङोब्ला जों दिनैनि समाव जोङो थाबैनो मा मावनांगोन, बे गासै बिथिंखौ जों सावरायनाय जादों। डक्टर रनज पेगुआ देग्लायनि बोसोर सेप्तेम्बर दानावनो बिकिडाब्लिउसिनि इलेकसनखौ खुंनानै होगोन होनदोंमोन मोनसे बिकिडाब्लिउसिनि प्रग्रामाव फैनानै, दासिमबो बिनि माखासे बाथ्राखौ मिथिनाय जायाखै, बिनि सायाव मा बुंगोन सार? पलिटिकेलि बिथांमोनाथ' गोबां जायगायाव गोबां खोथा होनांगौ जायो बा बुंनांगौ जायो, नाथायबा प्रेक्टिकेलि दिनैनि सानाव मा जादों बेखौ जों नोजोर होनांगोन दङ। बेहाय मालाबा मालाबा राजखान्थियारि बिथिंफोराव नायोब्ला गोबां खोथा होयो आरो गोबां खोथा मालाबा फैलार जायो बा गावसिनि सरकार दानायाव बा सरकार फैनायनि बा सरकारनि खामानि मावनायनि गेजेराव जि थासारि जायो, बे थासारिखौ नायनानै बिसोर गोबां खामानि मावनांगौ जायो। हयथ' बेहाय गोबां खोथा होयो, गोबां खोथा फैलार जायो, बिदि गोबां जों नुनो मोन्दों। दा बेहाय जों गोथाङै बुंनो थाङोब्ला बिथांमोना मा समाव खोथा होदों, मा समाव खोथा होदों, बिदि खोथा गैया। जोङो बिसायख'थिखौ थाबैनो जानांगौनि थाखाय जों सिन्था खालामदों बा जों दाबि खालामगोन, बेखौ लानानै जों गुवारै सावरायदों। आरो बेयाव फरायसा आफादजों लोगोसे जों बिपिसि थाबाय, लोगोसे बेहाय इउबिपिआबो बेहाय गोग्गोमै बाहागो लानांगोन, लादोंबो बिथांमोना। आरो बेखौनो दिनै खौसेयै खामानि मावनांगोन। खौसेयै खामानि मावोब्ला जोङो बेहाय जों माखासे खामानिखौ मावनो हागोन बा जोंनि थांखिखौ जों जाफुंहोनो हागोन, बेखौ जोंहा फोथायनाय मोनसे दङ। बेहाय हारसिं हारसिं सिन्था खालामब्ला, हारसिं हारसिं मावोब्ला बा जोङो हारसिं हारसिं क्रेडिट लुबैलायोबा बे खिन्थु राजखान्थि बिथिङाव राजखान्थिगिरिफ्रा जोंखौ खाबु लागोन। बेखायनो बेखौ जों मिथिखागौ, बर'फ्रा गोबां समनिफ्राय आन्दलन खालामदों, गोबां मोगा मोगि जाबोनांदों, बेखौ जों बयबो मिथिखागौ। दा बेखौ मिथिसेयावबो जों मालाबा मालाबा जोंनि जि आन्दलन खालामबोनाय, जिबायदि खस्थ' खालामबोनाय, जिबायदि जोङो थासारियाव मोगा मोगि जाबोदों, बेखौ जों दिनैनि समाव मालाबा बावफैनो नागिरो पावाराव फैब्लाथाय। दा बेखायनो आं बेखौ सानदों, जोङो मानि थाखाय आन्दलन खालामदों, मानि थाखाय जोङो फैदों आरो जों बर'फोरखौ मा खालामनो नागिरदों, बे गासै बिथिंखौ जों गोसोखांनांगोन आरो गोसोखांनानै दिनै खामानि मावनांगौ दङ। दा बेहाय जों नुबाय डाक्टर रनज पेगु बिथाङाथ' जोङो गोबां खोथा होदों बा गोथां बुङो, नाथाय मालाबा बिथाङा बुंदोंब्लाबो आसामनि गिबि मन्थ्रिया मालाबा बेलेग खोथा बुङो। साननैसो सिगाङाव नोंथांमोना हयथ' मिथिगौ, रादाबनि गेजेराव बुंदों सेप्तेम्बर दाननि गेजेराव बिटिआरआ बिसायख'थि खुंजागोन आरो बिनि उनाव मिसिं, सनवाल बा मरान मटकनि खोथाखौ बुंदों, बिनि उनाव बिसायख'थि खुंगोन डिसेम्बरालागै। हायाखै, बिनि सिगाङाव हयथ' माखासे रहस्य थानो हागौ। दा भिलेज नटिफिकेसन जादों आरो बिनि गेजेराव गोबां गामिफ्रा थालांबावदों होननानै जों मिथिदों। बेखौ अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ लोगोसेयैनो बर' कालसार काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेस्वर बसुमतारी मानगोनां बिथांजों लोगोसेयैनो बिथांमोननि मोनसे हानजाया सावरायखांबाय, बेखौ जों नुदों पिजुस हाजरिका बिथांजोंबो। दा बेहाय माबायदि फिथाइ थादों जों मोजाङै मिथिजोबा, नाथाय जों आसा खालामदों थाबैनो बेखौ। मोनफ्रोम आफादा जथायैनो सावरायनानै बे थालांनाय गामिफोरखौ थाब सोसननांगौ आरो थाब सोसननायनि उनाव थाबैनो बे बर' कचारि काउन्सिलखौ मिसिं अट'नमास काउन्सिल बा सनवाल काउन्सिलखौ जुदि खालामनो नागिरदोंब्ला जोंनि बर' कचारि काउन्सिलाबो बेहाय थाबैनो बिसायख'थि जाफानांगौ। मानो होनब्ला बिसायख'थि जाफायाब्ला आरो बिसायख'थि जायाब्ला जोंनि जिथु मोननांगौ रांबावजा बे मोनफैनाय नङा आरो रां जुदि जोंनि आखाइआव फैयाब्ला जों बे हालामनि बर' ओनसोलखौ जिखुनु बिथिङावनो जों जौगाहोनो हानाय नङा। जोंनि थांखियाथ' जों जौगानाय बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय, सोलोंथाइनिफ्राय हमनानै आबादनिफ्राय हमनानै दिनै ससिय' इक'नमिक गासै बिथिंखौ जोङो नोजोर होनानै खामानि मावनांगौ दङ। बेखायनो बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौनि थाखाय जों खावलायगोन, सरकारखौ नारसिननांगौ। दुलाराय बर' आफादखौ बेखायनो जों बुंदों दा थांनाय 27 26 जुलाइआव दाखालि गुवाहाटि सावरायनायाव जों बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा आखायाव लानांगौ आरो जोंनि बर' सुबुं जथाय आफादखौ लाफानानै लोगोसेयैनो इउबिपिअ आबो बेहाय थाफानानै जथायैनो बे खामानिखौ मावनानै गोख्रोङै आसाम सरकारखौ नारसिननांगौ, थाबैनो बिसायख'थि जानांगौ। बिसायख'थि खुंथायनि उनाव जोङो जोंनि बे हालामनि बर'फोरखौ बबे बबे बिथिङाव सावरायनांगौ होननानै बबे बबे बिथिङाव जों जौगाहोनांगौ बे गासै बिथिंखौ जों गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों बे जौगानाय हाबाफारिखौ जों मावनो हागोन, नङाब्ला जों आसा खालामनो हानाय नङा। बेखायनो जों आसाम सरकारखौ खावलायगोन आरो डक्टर रनेश पेगुखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोना बे बिथिंखौ जेबो राजखान्थि गेलेयाबालानो, बे जेबो राजखान्थि सानाबालानो, गोनो गोथो गैयाबालानो थाबैनो बिसायख'थिखौ खुंथारनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांगोन। आरो जों खोनानो मोनदों इउबिपिअ बा बर' कचारि काउन्सिलनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेस्वर बसुमतारी बिथाङा मोननि दैदेननायाव फैगौ आगष्ट दाननि 7 अक्ट'आव धेमाजि जिल्लायाव सानजारि नोगोराव मोनसे होख्रावनाय मोनसे हाबाफारि लादों होननानै खोनादों, जों मोनदों, जोंनिफ्राय जों बरायदों। आरो थिग बेबायदि थांखिखौनो जोङो थांनाय 26 अक्ट'आव सावरायदोंबो जाहाथे बेहाय जोङो बिसायख'थि खुंजानायनि थाखाय जोंबो मोनसे आन्दलननि मोनसे थांखिखौ जों लादों। नाथाय जोङो डेटखौ बा अक्ट'खौ जों थिग खालामनाय जायाखै। जों खालामगोन सावरायनायनि गेजेरजों बेहाय गोग्गोमै जोङो बेहाय जों मोनफ्रोम आफादखौ खावलायगोन, मोनफ्रोम बर' दैदेनगिरिफोरखौ जों खावलायगोन, साफ्रोम बर' सुबुंखौ जों खावलायगोन। बे खावलायनाय बायदि गासै रायजो राजा फैनांगोन जाहाथे जोंनि जौगानाय जोंनि डेभेलपखौ जोङो मोजाङै खामानि मावनो हायो। बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो बे हाबाफारिखौ लानायनि मोनसे थांखि लादों। जुदि देग्लाय बोसोराव बिकिडाब्लिउसिनि इलेक्सना जामारोब्ला मा बेबस्था लागोन आरो बेनि? बेखौनो जों बुंदों, जोङो गणतान्त्रिक हिसाबै जोङो आन्दलन खालामगोन, बे सैथो खोथा। आरो बेनि गेजेरजों जों फोरमायगोन गुबुन गुबुन काउन्सिला जुदि बिसायख'थि खुंजायोब्ला बर' कचारि काउन्सिला मानो खुंजाया? खार'ना बे दिनै बिटिआरनि बा बिटिसिआ दिनै बिसायख'थि जागोन बा जाबाय थादोंबो सिक्स सिडुल हिसाबै, बेहाय जोंहा बुंनांगौ खोथा गैया। नाथाय जों बिटिआर आरो बिटिआरनि बायजोनि बर'फोरखौ समान समान जौगालांनांगौब्ला जोङो थाबैनो बे बिथिङाव खामानि मावनांगोन। आरो आं खावलायगोन बिटिआरनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं, लिडारफोर दङ, बिथांमोनाबो नैबे बर' कचारि काउन्सिलनि बिथिङाव गोग्गोमैनो बाहागो लानांगौ दङ आरो गोग्गोमै खोथा बुंनांगौ दङ। मालाबा जों मालाबा सानफ्लाङोबो नुफ्लाङोबो बिटिआरनि परिबेखौ लानानै जोंनि मालाबा बर' कचारि काउन्सिलनि बाथ्राखौ मालाबा बावलांनाय बायदि नुनो नागिरो। बेहाय जों खावलायगोन स्पेसियेलि जोङो बर' सुबुं जथाय आफादनि जानानै जों खावलायगोन बेहाय बिटिआर आरो बर' कचारि काउन्सिल होननानै खोथा गैया। एकर्डआ जादोंब्ला मोनसेयावनो जादोंब्ला जोङो जयैनो जथायैनो जोङो खामानि मावनांगोन। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो जों खावलायगोन आरो बिथांनि जेसेबां सिङाव थानाय दैदेनगिरिफोर दङ बिथांखौबो खावलायगोन। आरो बिनि अनगायैबो दिनै गोबां दिनै राजखान्थि बिथिंनि दैदेनगिरिफोर दङ, गुबुन गुबुन आफादनि बिथिंनि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे बर' कचारि काउन्सिलनि थाखाय बयबो मोनसे गाराङैनो खोथा बुंफैनांगौ बा बुंनांगौ आरो जोंनि जुदि थांखिखौ समानै जौगानांगौनि थाखाय बेखौ हाबाफारि मावनायाव बयबो हेफाजाब होनांगौ, बेखौ जों खावलायगोन। बिकिडाब्लिउसिआ इन्टारमिन काउन्सिलाव थाबाय थायोबा जोंनि बिटिआरनि बायजोनि बर'फोरनिफ्राय जौगानायनि खामानि मावनो हागोन जानो थारैनो? बेथ' जानो हाया। बर' कचारि काउन्सिलखौ जौगाहोनोब्ला बिसायख'थि जाखानांगोन। जुदि राजखान्थियारि बिथिंनि बिथांमोना बर' कचारि काउन्सिल हालामनि सिंनि बर' सुबुंफोरखौ जुदि बिमा बाथौनि नायबाय थायोब्लाथ' बिथांमोना जोंखौ थालांहोबाय थागोन। जिखुनु माने बिथिङाव नोजोर होनानै बिथांमोना जोंखौ माबा मोनसे कौखलनि गेजेरजों जोंखौ थालांहोबाय थानोबो मोनसे थांखि लानो हागौ, बेफोर जायो। नाथाय बेहाय जोंनि दैदेनगिरिफ्राथ' बेहाय साखा फारा जानांगोन। जोंनि दैदेनगिरिफ्रासो बुजिनांगोन। बेहाय बिथांमोना, जाय बिथांमोना इन्दारेन्द्र मदियाव दङ, बिथांमोना मा सानदों जों मिथिया। बिथांमोना हयथ' इन्दारेन्द्र मदियाव थाबाय थानायखौबो लुबैदों जानो हागौ माखासेया। नाथाय बेखौ सानोब्ला गोरोन्थि जागोन। जों खावलायगोन, जेरैखि जाया बिसायख'थिखौ खुंनांगोन, नङाब्ला जोंनि जौगानाया जानाय नङा। कार्बि आंलंनि जिल्लानि मोनसे जेंना, दासिमबो आसाम सरकारा मावफुंना होयाखै, बिनि सायाव मा बुंनो सानो? कार्बि आंलंनि जिथु एसटि हिल्स बा हाजोआरि एसटि जानाय, बेथ' दाबिया दंखायोआनोखा। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद दाखालिबो जों सावरायदोङो कार्बि आंलंनि खोथाखौ लानानै गुवाहाटियाव। दा बे बिथिंखौ लानानै दिल्ली सरकारजोंबो सावरायखांबाय, अमित शाह बिथांजों। नोंथांमोना नुदोङो, दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे टिमा थांनानै सावरायदोङो। आरो बेखौ लानानै कार्बि आंलंनि काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांमोनजोंबो सावरायदोङो, कार्बि आंलंनि दैदेनगिरिफोरजों सावरायदोङो। बिथांमोना एसे गंदोंब्लाबो सिङाव माखासे बाथ्रा दंबावो होननानै जों खोनानो मोनदोङो। बेखौ हयथ' सावरायनायनि गेजेरजों फोजोबनो हागोन होननानै आं सानदोङो। बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोग्गोमै नांदोङो आरो सावरायदोङो। बेखौबो सुस्रांनायनि मोनसे लामाखौ लांबाय दङ। जेरैखि जाया कार्बि आंलंनि बर' फिसाफ्राबो हाजोआरि मोनथायखौ जों मोनथारनांगोन। बिनि थाखाय नांबाय थागोन आरो जाफुङागौ मानि बे जुजिनाया, नाजानाया थाबाय थागोन। जोंनि बे बिटिआरनि बायजोआवबो गोबां फरायसालिफ्राव गोबां जेंना नुजादों। जेरै फरायसालियाव फोरोंगिरि सासे, बबावबा सानै फोरोंगिरि नांगौ जादों। बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा माबायदि हाबा मावगासिनो दं होनना सानो? दुलाराय बर' फरायसाफोरनि थाखायथ' बेनो मोनसे गिबि खामानि होननानै बुंनांगोन। मानो होनब्ला दिनै गोबां नाजानायनि गेजेरजोंब्लाबो दिनै सुफुंजोबनो हायाखै। नंगौ, बियो गोबां फरायसालिफोराव सिंगोल टिचार दङ बा अबेबा गैयामोन। दा बेखौ लानानै दिनै गोबां सोमावसारनाय जादों, गोबां सरकारजों सावरायनाय जादों। दा बेहाय मोनसे बाथ्रा फैयो, मोनसे हारिखौ गादबनोब्ला, सोलोंथाइनि खेथ्रखौ दा गादबोब्ला मोनसे हारियाव अट'मेटिक दुरबल जालाङो। दा खोथाया जाहैबाय मा, बे आसामाव मोननै रावाल' सरकारजों गनायजानाय, जाय असमिया राव आरो बर' राव। अबयसे गुबुन गुबुन माबा रावा गनायजादोंब्लाबो आसाम हिसाबै आसामाव बर' आरो असमियानो गिबि जों होनना बुंनांगोन। आरो बर' हिसाबै मोनसे हारिल', मोनसे हारिया बे बर' बिजोंखौ दिनैनि समाव फरायो। दा बेखायनो जों बुंदों, जों बुहुमाव मानसि हिसाबै थांना थानो नागिराखै, बुहुमाव जोङो बर' हारि हिसाबै थांना थानो नागिरदों। बेखायनो बर'नि राव, हारिमु, आसार खान्थि, धोरोमखौ जों लाखिनो नागिरदों। आरो बेखौ लाखिनोब्ला बर' बिजोंखौ नांथारगोन। आरो बर' बिजों गैयाब्ला हयथ' जोंनि सानसे समाव बर' रावा गोमालांनोबो हागौ बा गोबां बिथिङाव दुरबल जालांनो हागौ। दा बेखायनो बे नोजोरखौ लानानै जोङो हदाय खामानि मावदों आरो बुंबोदोङो, बर' बिजोंखौ जेरैखि जाया लाखिनांगोन। आरो बिनि थाखाय आसाम सरकारखौ नारसिनबाय थादों। आसाम सरकारा जेरैखि जाया जोंनि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायाव हेफाजाब होनांगोन। आरो बेहाय सिंगोल टिचार नङा, डाबल माने टिचार हरनांगोन, फोरोंगिरि हरनांगोन। आरो बेखौ लानानै जोङो नाजाबाय थादों। आरो बेहाय मालाबा मालाबा राजखान्थियारि बिथिङाव नोजोर होयोब्ला बिथांमोना गोबां कखल खालामनो नागिरो। आरो जों बेखौबो मिथिदोङो, मालाबा मालाबा अफिसार्सफोरा फ्राय जोंनि बर' मानसि नङा, गुबुन हारिखायनो अफिस लेभेलावबो बिथांमोना गोबां गोहोयै खामानि मावो। आरो गोबां माने माबाफोरखौ जोंनि लेखा बायदिसिना मा होनो बेखौ गोबां बिथिङाव अफिसार्सफ्रा माखासे खामानिखौ मावनो नागिरा, थालांहोबाय थायो। बिदि माखासे खखला जाबाय थादों। बे दिनैनि खोथा नङा, गोदोनिफ्राय जादोङो। दा बेखायनो बेखौबो जोंहा नोजोर होनांगौ दङ। जियानो जा, जोङो बर' बिजों थांना थानायनि थाखाय जोङो मैखोमै बाहागो लागोन आरो मावबाय थागोन। बे बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि आरो बर' थुनलाइ आफादनिबो मोनसे थांखि। आरो जोङो बेहाय बर' सुबुं जथाय आफाद होननानै जानानै बेनि सायाव गोबां नोजोर होनानै खामानि मावगोन। जों मिथिनो मोनो जे जों बर' बिजोंनि फरायसालियाव लेखाया खोब खम जानायखौ नुनो मोनो। ओमफ्राय गुबुन बिजों बा आसामिस मिडियामफ्राव लेखाया गोबां एभेलेबेल थायो। जोंनि बर'नियाव मानो बेफोरो जाया? बेहाय जोङो सावरायनानै मोननाय बायदिब्ला बेहाय एनरलमेन्टआ बेसेबां जायो, बेखौ डाटाखौ लानानै बिथांमोना हरो। आरो हरनायाव मालाबा मालाबा बोसोरफ्रोमबो फरायसाफोरा मालाबा बारायो आरो मालाबा खमायो। आरो मोनसे डाटाखौ लानानै बै अफिसनि मानसिफोरा जिबायदि लेखा राननांगौ बा हरनांगौ, दैथायहरनांगौ, बेखौ। बेखौ बारा गुरुत्थ' होआ, जायनि थाखाय गोबां फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफ्रा मोनसे पेकेटखौ लांनायाव एनरलमेन्टआ बेसेबां दङ बिनि बारा लेखाखौ लांफ्लाङो। आरो बिदिनो गोबां फोरोंगिरिफ्रा बिदि लांनायावनो उननि फोरोंगिरिफ्रा बा फरायसालिफ्रा लेखाखौ मोनलांजोबनो नागिरा। बे मोनसे प्रेक्टिकेल बेबो जादोङो। बेखौ अफिसार्स आरो बै फोरोंगिरिफोरा बिसोरनि सायाव सोनारो। बेखौ बिथांमोना अफिस लेभेलाव आरो फोरोंगिरिफोरनि जिथु डाटा, बे बुस्थुआ गोरोबबानो बेफोर जायो। आरो सम बायदि खामानि मावनांगौ। बेखौ जोङो जोंनि अफिसार्सफोरनिफ्राय जों एसे मिथिनाय जादों। आरो मोनसे सोंथिया, बिटिआरनि बिसायख'थिजों बिकेडाब्लिउसियावबो मोनसे सोमोन्दो दंलायो नङा? जिहेथु बिटिआर एकर्डजोंनो बिकेडाब्लिउसिया फैफानाय हिसाबै, बिनि सायाव मा बुंगोन? बिटिआर आरो बर' कालसार काउन्सिल सोमोन्दोआथ' ओरैनो बर' हारि हिसाबै थागोन। आरो बिटिआरा जाबाय मोनसे सिक्स सिडुल एरिया, मोनसे बाउन्डारिनि गेजेराव थायो। आरो जोंनि बर' कालसार काउन्सिला जाहैबाय सिक्स सिडुल नङा। सिक्स सिडुल नङिखाय जोंनि खोथाया, जोंनि जिथु जोंनि बर' कालसार काउन्सिलनि जि सान माने माबाया आलदा जायो। बे जाबाय मोनसे सिक्स सिडुल, बे सिक्स सिडुल एरियानि मोनसे खुंथाया एसे आलदा जायो। सोमोन्दोआथ' बर' हारि हिसाबै थागोन, नाथायबा बेखायनो जों बुंदों, दहायबो बुंदों आङो, बर' कालसार काउन्सिल बा बिटिआर होननानै नङा, एन्टायार बर'फोरानो बर' कालसार काउन्सिल बा बिटिआर बे मोननैखौबो नोजोर होनानै खामानि मावनांगोन। जिहेथु जों बर' हारि हिसाबै दङ आरो बर' कालसार काउन्सिल होननानै नं, बर' कालसार काउन्सिल हालामनि सिंनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ, नोङो बिएलटिआनो जा, एनडिएफबिआनो जा, एबसुआनो जा, बर' साहित्य सभायानो जा, आबुआनो जा बा जिखुनु धोरोम आफादानो जा, बड'लेण्डनि थाखाय बयबो नांबोदोंमोन। दा बड'लेण्डनि थाखाय बयबो नांदोंमोन, जों धेमाजिनियाबो नांदोंमोन, गलाघाटनियाबो नांदोंमोन, डिब्रुगड़आनो नांदोंमोन, बा ओजोंहाय नोङो गवालपारा बायदिसिना बिदिनो नगाव मरिगाव गासिबो नांदोंमोन। दा बे हिसाबै मोनसे एरियाखौ लानानै सिक्स सिडुल जाबाय। दा बेहायबो गोजोननाय दङ, गोजोननाय लादों जोङो। दा बे हिसाबै बयहाबो मोनथाया दङ, नाथायबा राजखान्थियारि बिथिङै बा मोनसे जायगा एरिया हिसाबै जोङो थालांबाय धेमाजि बा माखासे एरियाफ्रा बर' एरियाफ्रा। दा बे हिसाबै जोङो बर' कालसार काउन्सिल थाबाय। दा सोमोन्दो हिसाबै जों थागोन, नाथाय जों बेखौबो नोजोर हरनांगोन बर' कालसार काउन्सिलनि जौगानायखौ लानानै बिटिआरनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं, रायजो राजाफोर दङ, बिथांमोनाबो बर' कालसार काउन्सिल हालामनि बर'फोरखौ एखे समानै जौगानो थाखाय बर' बिजोङानो जा बा जोंनि बा जायखिजाया बिथिङावनो जा जौगानायनि खेथ्रआव समानै नोजोर होनांगौ दङ। बेखायनो जोंबो मालाबा बिटिआरनि बिसायख'थिनि सोमोन्दै जों नाहरो, जों आगोलनिफ्राय नाहरदों जे बिटिआर बा बिटिसि जिथु बिसायख'थि बा बिथांमोननि जि राजखान्थि दैदेननाय, बेजोंनो जोंनि बाहेरनि बर'फ्राबो गोबां मोनसे माने सोमोन्दो बा मोनसे माबाया बारहावा थाबाय थायो। बे हिसाबै दङ बर' हिसाबै, बे सोमोन्दो थागोन बर' हिसाबै। दा बेखायनो जौगानाय बिथिंखौ नायोब्ला, जायखिजाया बिथिंखौ नायोब्ला जोङो एन्टायार बर' हिसाबै जों खामानि मावनांगौ दङ। बेखायनो सोमोन्दोआ जोंहा थागोन। आरो मोनसे सोंथिबाव, देग्लाय बोसोराव बिकेडाब्लिउसिनि इलेकसना जामारोब्ला माबायदि जों बर' रायजोफोरा बाहागो लानांगोन, बेयो मा बुंगोन? बिसायख'थि जायोबाथ' बर' रायजो राजायाथ' बाहागो लाखानांगोन, खारन बेहाय बर'ल' दङ बर' कालसार काउन्सिलाव। दा बेखौ सोब खेथ्रखौ बुंनो हाथ'नाय नङाब्लाबो जों माखासे खोथाखौ उनाव बुंगोन। बेनि खेथ्रआव जोङो बर' हिसाबैनो बर'आ बाहागो लानांगोन बर' कालसार काउन्सिलाव। बेखौ माबायदि गेलेगोन, माबायदि बिथिङाव थांगोन आरो माबायदि सिन्था धारा थांगोन, बेखौ जोङो दिनैनि समाव बुंजोबनो हानाय नङा। जों बुंगोन साननैसो उनाव, जेब्ला बिसायख'थिखौ आसाम सरकारा डिक्लेयार होयो बा फोसावो, अब्ला जों माखासे खोथाखौ बुंगोन बेहाय। खारन दिनैनि समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां बिथिङाव सोरबा सोरबा मोनसे मोनसे आथिं बारनानै थाहैबाय, सोरबा सोरबा मोनसे कब्जायाव थाहैबाय, सोरबा सोरबा मोनसे लेभेलाव थाहैबाय। बिथांमोना माबायदि सिन्था धारा दङ जों बेखौ दिनैसिम जेसेबां सानथ'वाखै। जों सानगोन, साननाय जागोन बिनि सायावबो। बेखायनो जोङो जि सानगोन जि मावगोन बर' कालसार काउन्सिल हालामनि बर'फोरनि थाखायनो मोजांनि थाखायनो जों खामानि मावगोन। खारन गोबां खोथा होनाय दङ, गोबां आन्दलन खालामनायनि खोथा दङ, गोबां मानसिफ्रा बेहाय बुख्रुबजाबाय, गोबां मानसिया बेहाय थैलांबाय, गोबां मानसिया गोबां खस्थ' मोननांबाय, गोबां मानसिया बेहाय दिनै गावनि जिउ दानखौ होदोङो। बे हिसाबै गोथौ सिन्था खालामनायनि गेजेरजों बे बिसायख'थियाव जों बाहागो लानांगोन बर'फ्रा। जोबथारनायाव मोनसे कुइसन बाव, बिटिआरनि बायजोनि बर' गारनानै सोलिनो हानाय नङा दिनैनि समाव। मानो होनबा राजखान्थिनि गेजेरजों दिनै मोनसे मोनथाया फैयो, जौगानायनि बाथ्राया फैयो, गोबां बाथ्राया फैयो। दिनै बिटिआर बायजोनि बर' कालसार काउन्सिल हालामनि बर'फोर होननाय लोगो लोगो बे माखासे बाथ्राया फैयो। दिनै जोङो गोबां राजखान्थि समाव राजखान्थिनि बिथिङाव नायहरोब्ला गोबां जोंनि बर' रायजो राजाफ्रा जोंनि बर' फरायसा आफादनि थिननाय बा जोंनि माखासे इउबिपिनि थिननाय बा जों बर' माहारियारि आफादनि थिननाय बायदियै राजखान्थि बिथिंखौ बाहागो लाफैदों बा गनायनानै सोलिबोदों। दा बे बिथिंखौ जों नाहरबाय नुना मोनदोङो, जोंनि बर' गामि एरियाफ्रा दासिम लामा सामाफ्रा थिग नङा, दलं बायदिसिनाफ्रा थिग नङा, आबाद मावनायनि जिबायदि परिबेक बे मोजां थिग नङा, जोंनि थांलाय फैलाय जान बाहन लामाफ्रा थिग नङा, जों जिबायदि थांनानै फालांगि मावनांगौ, जिबायदि थासारियाव जोङो धोरोम सिबिनांगौ, जिबायदियाव थानानै जोङो मोनसे मोजां थासारि मोननांगौ, बे दासिम जाफुङाखै। दा जोङो गोबां बिथिङाव जोङो सावरायनायनि गेजेरजों मालाबा सोरखौबा एमएलए हिसाबै देरहाहोयो, एमपि हिसाबै देरहाहोयो, सोरखौबा जिल्ला परिषद हिसाबै देरहाहोयो, सोरखौबा बिदिनो पन्सायत लेभेलाव जों देरहाहोयो मावबोदों। नाथाय जोंनि जिथु साननाय बायदि जोङो मोननो हायाखै। दा बेखौ नाहरोब्ला जोङो दिनै गोबां बिथिङाव जोङो बर'फ्रा राजखान्थि बिथिङै जोङो थालांना दङ। बेखायनो बेखौ सुफुंनोब्ला बर'फ्रा खौसे जानानै खामानि मावनांगौ दङ, मोनफ्रोम आफादा ज' जानानै खामानि मावनांगौ दङ। गावनि सिंनि माखासे बाथ्राफोरखौ दोनथ'नानै एन्टायार बर'नि सार्थआव, बर' कालसार काउन्सिल हालामनि जौगानायनि सार्थआव जों खामानि मावनांगौ दङ। बेखायनो जों खावलायगोन जे बर' कालसार काउन्सिल हालामनि जिथु जौगानायनि खामानि बेखौ मावनांगौबा जौगानांगौब्ला थाबैनो नै बर' कालसार काउन्सिला बिसायख'थि जाथारनांगोन। आरो बेनि लेभेलनि गेजेरजोंसो जोङो माखासे राजखान्थि बिथिंखौ जों लांनानै जोङो जौगानायनि खामानि मावनांगोन। आरो मोनसे खोथा सानबावनांगौ दङ जोङो जे बिटिआरनि अनगायै बर' कालसार काउन्सिल हालामनि सिङाव जोङो सासेबो जोंहा एमएलए बिदि जों मोननो थाङाखै। बोरैबा बोरैबा मा होनो गवालपायाव सासे मोनदोङो, बे कंग्रेसनिफ्राय मोनदों बिथाङा। जियानो जा जोङो सावरायनायनि गेजेरजों बर' कालसार काउन्सिल हालामनि सिङावबो जि हायो एमएलए फोथायहरनायनि मोनसे थांखि जों लानांगौ दङ। आरो हायोब्ला एमपि बिथिंखौबो जों नोजोर होनांगौ दङ। बे बायदि थासारिखौ लाबोनो हायोब्ला जों जौगानायनि मोनसे बाथ्राखौ लांनो हायो। आरो राजखान्थियारि बिथिङै, समाजखान्थियारि बिथिङै जिखुनु बिथिङाव जों खामानि मावनो मोनसे लामाखौ जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों। बेहाय बर' कालसार काउन्सिल हालामनि बाथ्रा बुङोब्ला मोनसे बाथ्राखौ जोङो सावरायनांगोन, राभा हास'नि बाथ्राखौ। राभा हास'आव जोंहा मोननै जिल्ला दङ, साउथ कामरुप आरो गवालपारा। बे साउथ कामरुप आरो गवालपारा बे मोननै जिल्लानि बर'फ्रा दिनै राभा हासुंनि सिङाव दङ। जिहेथु जोंबो धेमाजि लखिमपुरा मिसिं काउन्सिलाव दंमोन। दा बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मिसिं काउन्सिलाव लाबोनानै जों बर' कालसार काउन्सिलाव लाबोबाय। दा बे बिथिङाव जों दङ। बेखायनो राभा हास'नि बाथ्राखौ जों बुङोब्ला सावरायोब्ला जों बेखौ बुंनांगोन जे राभा हासुंखौ सिक्स शेड्युल बानायनायनि सार्थआव आसाम सरकारा बा आसामनि गिबि मन्थ्रिया गोबां बाथ्रा सावरायदोंमोन। आरो बे सिक्स शेड्युल बानायनो थाखायनो राभा हासुङाव थानाय बर'फोरखौ बर' कालसार काउन्सिलाव थाथ'नो होआबालानो सिक्स शेड्युलाव हाबनांगौ होननानै बिथांमोना गोबां खोथा बुंदोंमोन। आरो बिनि थाखायनो हयथ' बे भिलेज नटिफिकेसनावबो बर' कालसार काउन्सिलाव बिथांमोननि गामिखौ गारबोथ'नाय जादों। बे बाथ्राखौ लानानै गोबां सिरियास सावरायदों। आरो बेखौ लानानै थांनाय 2024 मायथाइनि 28 आगस्टआवबो सावरायनाय जादोंमोन, बेखौ मोजाङै सावरायनांगौ होननानै इउ.जि ब्रह्म बिथांनि दैदेननायाव। आरो नेक्स्टआव सावरायदोंमोन बिस्वजित दैमारिनि थिननायाव बा बिथोन बायदियै 10 मार्चनि 2025 मायथाइयाव सावरायदोंमोन खेबसेबाव। आरो फिन आरो सावरायबावनाय जादोंमोन राभा हासुंनि सिंनि बिसिसि गोबां आफादखौ लानानै सावरायबावनाय जादोंमोन। मोनसे स्मल कमिटि मोनसे दानायनि खोथाबो बुंबाय थादोंमोन, नाथाय बे दासिम दानाय जायाखै। 29 मार्चनि 2025 मायथाइयाव सावरायबावदोंमोन, नाथाय बे सावरायनाया सावरायनाय बायदिनो थांदों, नाथाय मोनसेबो फिथाइ थायाखै। आरो बे बिथिंखौबो लानानै जोङो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादानो बेखौ आखायाव लानानै थाबैनो सोदांनांगौ दङ। मानो होनब्ला बर' कालसार काउन्सिलाव राभा हासुनि बर'फ्रा थानो मोननांगौ, जोंनि न'खराव बिथांमोनाबो थानो मोननांगौ आरो जोंनि जिथु गोदान मोनसे न' बानायनाय, जोंनि मोनसे बिथा बानायनाय, बेहाय बयबो बर'फ्रा थानानै खामानि मावनो मोननांगौ। बेखौ हदाय जोङो बुंबोदों आरो जाजानोबो लुबैदों। सिक्स सिडुला माला जागोन बिनिबो मोनसेबो दासिम गरन्थ' गैया। बे आसाम सरकार आरो भारत सरकारनि आखायाव दङ। दा बे जायैनि सिगां, सिक्स सिडुल जायैनि सिगां बिथांमोना खावलायदों जे बर' कचारि काउन्सिलावनो जोङो थाथ'नांगौ। जुदिहाय सिक्स सिडुल जायोब्ला बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थाफिननायनि मोनसे थांखिखौ लादों। आरो बेखौ राभा हासंनि गोबां दैदेनगिरि राभाफोर, राभा सुबुंजोंबो गोबां सावरायनाय जादों होननानै बिथांमोना खोथा बुंदों आरो राभा काउन्सिलनि मुरबिफोरजों, दैदेनगिरिफोरजोंबो सावरायदों होनना बुंदों। बेहाय माखासे दाबि दङ, बे दाबिफोराबो लानानै बिथांमोनजों सावरायदों। आसाम दुलाराय बर' फरायसा आफादाबो सावरायदों होनना बुंदों। दा बे गासै एन्टायार बे दाबिफोरखौ लानानै मोजाङै स्रयैनो आसाम सरकार, बर' फरायसा आफाद, राभा स्टुडेन्ट इउनियन, राभा काउन्सिल, बर' कचारि काउन्सिल जोंनि गासै दैदेनगिरिफोरजों लानानै बेखौ मोजाङै सावरायनांगौ दङ थाबैनो, आरो थाबैनो सावरायनायनि गेजेरजों सोदांनांगौ आरो सोदांनानै बेखौ राभा हासङाव दोननाय जायो ना बर' कचारि काउन्सिलाव थानाय जायो ना सिक्स सिडुला माला जागोन आरो राभा हासङाव थायोब्ला मा मा दाबिखौ लाना थागोन, मा मा दाबि दङ जोंनि, बे गासैखौबो सावरायनायनि गेजेरजों स्रयैनो सावरायनांगौ दङ आरो बेखौ थाबैनो जों मावजानो लुगैदों। आसाम सरकारजों खावलायदों, बर' फरायसा आफादजों, इउबिपिअजों, जों बिपिसि जाबाय, बिसिसि, लोगोसेयैनो बर' कचारि काउन्सिल गासै जथायैनो थाबैनो सावरायनांगौ। सावरायनायनि गेजेरजों बेखौ थाबैनो सोदांनांगौ आरो सोदांनायनि गेजेरजों थाबैनो बर' कचारि काउन्सिला थाबैनो बिसायख'थि खुंजानांगौ। बेखौ जोङो बर' सुबुं जथाय आफादनि जानानै खावलायदों। जों मालाबा नुयो आसाम सरकारखौ जों मालाबा मालाबा गोसो बायदि खामानि मावनाय बायदिखौ जों नुहुरो। बेहाय जों बेबायदिखौ जों नुहुरदों। मिसिं काउन्सिल, सनाल काउन्सिल बा गुबुन गुबुन काउन्सिलफ्रा बिसायख'थि जायिया गोबावानो जाबाय। दा बेखौ आसाम सरकारा खुंना होआखै आरो बिथांमोना गावसिनि राजखान्थिनि गोबां माने प्लास माइनास मोजां गाज्रिखौ नोजोर होनानै खालामाखै बिदि होनना जों सानदोङो। नाथाय बिसायख'थि खुङाबाथ' जों मिथिगौ जे एसे प्रब्लेमा फैया नङा फैयो। दा बेखायनो मिसिं काउन्सिल, सनाल काउन्सिलखौ बिसायख'थिखौ खुंथ'वाबालानो इन्टारिम बडिखौ दाना होथ'दों। बे इन्टारिम बडि दाना होनायावबो हयथ' गोबां खोथा थानो हागौ। दा बिथां माने मा होनगोन, आसामनि गिबि मन्थ्रिया मोनसे खोथाखौ बुंदोंब्लाबो जे बिटिआर नि बिसायख'थि खुंनायनि उनाव मिसिं आरो सनवालखौ बिसायख'थि खुंगोन होननानै बुंदों। बेखौ जोंहा एसे फोथायनोबो गोब्राब जादों, माला माला साननांगौ जादों जे बे मोगथाङाव जामारगोन जामारा। दा बिथांमोनखौ जुदि बिसायख'थि खुङाबालानो थांबाय थायोब्ला बर' कचारि काउन्सिलाबो थालांगोन नामा? बर' कचारि काउन्सिलखौ बिसायख'थि खुंजानाङिनि थाखायसो बेखौ मोनसे कौखल खालामदों नामा बा बिदि मोनसे राजनिति गेलेदों नामा, बेखौबो जों साननांगौ मालाबा जायो। बिथांमोना जियानो सानाथों मानो, जोङो जोंनि साननाय बायदि जों खामानिखौ जों मावनो नाजागोन आरो नाजानांगोनबो। बेनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा, बर' दैदेनगिरिफ्रा हदाय सांग्रां जानानै खामानि मावनो गोनांथि दङ। बेखौ आङो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय।